रेकर्ड तो बेवहाय सासे ख्रिस्टियाना जाया जिसुखौ फोथायनानै ख्रिस्टान जाबाय बियो जुदि बाथौ लिरोब्ला बे बाथौयैनो बियो थानाय जागोन। साफ्रोम नायगिरि नोंथांमोननो गोसोनि गोजोन हामग्लायनायखौ बासायगिरि प्रभु जिसु ख्रिस्टनि मुङै बयनोबो बावहरदों आरो लोगोसे बयखौबो बरायदों। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, दिनैनिफ्राय प्राय 15 एबा 25 दिननि सिगांनिफ्रायनो ससियेल मिडियायाव मोनसे बाथ्राखौ लानानै गोबां दान्थे बिदान्थे गोबां दावराव बाथ्रा फैदोंमोन। बेनो जादों जाहैबाय सेन्सासखौ लानानै आरो सेन्सासाव धोरोमनि बाथ्रा लानानै सेन्सासाव जोङो मा धोरोमखौ लिरनो नांगौ बे बाथ्राखौ लानानै जेब्लानो दुलाराय बाथौ गौथुमनि जि दैदेनगिरिफोरा खावलायहरदोंमोन जे जाय बर'फोरा बाथौ धोरोमनि अनगायै गुबुन धोरोमाव दङ बिथांमोना एबारनि सेन्सासाव गावनि धोरोमखौ बाथौइज्म लिरनानै होनांगौ होननानै बिथांमोननि खावलायनायखौ लानानै गोबां इउटिउबारफोरा ससियेल मिडियायाव जायफ्रा एक्टिभ थायो बिथांमोना गोबां रोखोमनि बाथ्राफोरखौ बुंनाय एबा गावबागाव कमेन्ट होनायफोरखौ बिबुंथि लानायफोरखौ जोङो खोनाबोनो मोन्दों आरो नुबोदों। नाथाय एबाराव अनजाग्रा नायगिरि नोंथांमोन, सोरबा व्यक्तिनि बुंनाय सोरबा इउटिउबारनि बुंनाय नङा, एबाराव NBCCनि बुंनाय बाथ्राखौ नोंथांमोन लानानै फैदों। बे जाहैबाय नेशनेल बर' ख्रिस्टियान काउन्सिल, बिनि जि दैदेनगिरिफोर दङ बै दैदेनगिरिफोरा बे बिसयाव मा बुंखो नोंथांमोननो बेखौ लानानै फैदों। आरो सोरबाया अलरेडि नुखाबायब्ला मोजांनि बाथ्रा, आरो जायफ्रा नुवाखै नोंथांमोना आंनि चेनेलखौल' नायबाय थाग्रा दङब्ला नोंथांमोना दिनै बेखौ नायनानै लादो। बे प्रेस मिटआ दिनैनिफ्राय लाना प्राय साननैसो आवगायाव जानाय बाथ्रा एबा मिटिं, दा बे मिटिंआव मा बिथांमोना मा बाथ्राखौ बुंखो नोंथांमोना मोजाङै खोनासंनानै लादो। आरो बिनि उनाव नोंथांमोननो फिन लानानै फैदों जे NBCCनि नेशनेल बर' ख्रिस्टियान काउन्सिलनि जि प्रेस मिट दङ, जेब्लानो ससियेल मिडियायाव बिथांमोना बे बाथ्राखौ रिलिज खालामनानै होबाय, बिनि उनावनो लोगो लोगोनो दुलाराय बर' बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि बिथाङाबो माखासे बाथ्राफोरखौ आरोबाव फिन बुंफिनबावदों। बेखौबो नोंथांमोन लानानै फैदों, नोंथांमोना बेखौ मोजाङै नायगोन। आरोबाव आङो बे प्रेस क्लाबनि जुगेदि गासैबो रायजो राजाफोरनो नेशनेल बर' ख्रिस्टान काउन्सिलनि जानानै गोजोननाय आरो जोंनि सिबिनाय बावनायखौ खेबसेबाव आङो हरबावनाय जाबाय। बावैसो जों मिथिदों बाथौ रिलिजना भारतनि मोनसे धोरोम होननानै रिकगनिसन मोनदों, आरो बे रिकगनिसन मोननायखौ लानानै गोबां मानसिफ्रा खुसिबो जादों। आरो फैगोन सेन्सासाव जाहाथे बर'फ्रा बाथौ लिरो धोरोमनि कलमाव, बे आयदाखौ लानानै खावलायनायखौ खोनानाय लोगो लोगो बर' ख्रिस्टानफोरनि गेजेराव एसे सोंलुफोर फैदों, मोनसे कनसार्न मोनसे सृष्टि जादों। नेशनेल बर' ख्रिस्टान काउन्सिलनि जानानै आङो बाथौ सिबियारि गासैखौबो आं कंग्रेचुलेसन होनो लुबैदों। मानोना बिथांमोना धोरोमनि बे मोनथाय सिनायथिखौ मोनबाय, आरो गभर्नमेन्टआ जेब्ला मोनसे धोरोमखौ सिनायथि होयो बेवहाय बे धोरोमनि रैखाथि, बे धोरोमनि जौगानाय, बे धोरोम फालियारिफोरनि गासैबो बिथिङाव जौगानायनि हाबाफारिखौ गभर्नमेन्टआ बिभिन्न खायदानि गेजेरजों राहानि गेजेरजों लायो। बिथांमोननि राव कालचार, बिथांमोननि थासारिखौ जिखुनु उपायै जौगाखांहोनायनि राहा लामाखौ गभर्नमेन्टआ प्रभिजन दोनो, आरो बेबादिजों जाहाथे बाथौ धोरोम सिबियारि बिथांमोना जौगालांथों। नेशनेल बर' ख्रिस्टान काउन्सिलनि जानानै आङो बे गाहाम हामलायनायखौ आङो बिथांमोननो फोरमायो। बिथांमोना गुरैयै खावलायदों, बिथांमोना मिथिगौ मानो खावलायदों, जे बर'फ्रा जाहाथे गासैबो जिखि धोरोमाव थाया मानो नैबे बारनि सेन्सासाव खेबसे बाथौ होननानै धोरोमखौ लिरोब्ला मोजां जागौ नामा। बिथांमोननि बे खावलायनायखौ लानानै जोंहा मोनसे सावरायनाय जादों। बिथांमोननि बे खावलायनायखौ जोङो लाखिनो हागोन ना हाया, माब्रैबा जोङो लाखिनो हागोन, माब्रैबा जोङो हानाय नङा, नैबे बिसयआव सावरायनायनि उनावहाय जोङो जोंनि बुजिनाय आरो खेंफोरथिखौ जों गोसोआव जेबो दाहा लायालाबानो, हामा मोननाय लायालाबानो जोङो बिथांमोननो फोरमायहरनो गोसो जादों। मोनसेया जाहैबाय ख्रिस्टियानसफ्रा दे बिलिभ जिजास क्राइस्ट,
एज देयार सेभियर, बेखायनो बिसोरखौ खृष्टान होननाय जायो। बिथांमोना जिसु ख्रिस्ट'खौहाय फोथायो, ओमफ्राय जिसु ख्रिस्ट'खौ फोथायनायखाय बिथांमोनखौ खृष्टान होनना बुंनाय जादों। ओमफ्राय धोरोमनि मोन्थायाव बे दं, नों जेखौ फोथायो बेखौ नोङो फोरमायनांगौ। आरो सेन्सासआ मोनसे बेबादि रेकर्ड, गभर्नमेन्टनि टप स्टेटासनि मोनसे बियो रेकर्ड। बेवहाय नोंनि जि सिनायथि होगोन बे अल अभार इन्डिया गभर्नमेन्टनि आरो स्टेटुटरि रेकर्डसआव बियो स्टेन्ड जानानै थागोन। बेखौ खुनु पाब्लिकआ थांनानै इन्टारप्रेट खालामनो हाया आरो डिलिट खालामनो हाया। बे नंगुबै रेकर्ड। थ' बेवहाय सासे ख्रिस्टियाना जायहा जिसुखौ फोथायनानै खृष्टान जाबाय, बियो जुदि बाथौ लिरोब्ला बे बाथौयैनो बियो थानाय जागोन। खृष्टानफ्रा बाइबेलखौ धोरोमनि गाहाय बिजाब होननानै लायो। बेवहाय बेबादि बुंनाय दङ, आंखौ मानसिफोरनि गेजेराव नोंसोरो जुदि साखि होयोब्ला अब्लासो आं आफानि सिगाङाव नोंसोरखौ आंनि फिसा होननानै साखि होगोन। जायहा नंखाय बुंगोन आङो बेखौ सिनायथि होनाय नङा। जिसुनि बे बोसोनखौ फल' खालामनानै खृष्टानफ्रा जिहेतु सोलियो, अब्ला खृष्टानफ्रा गावनि धोरोमखौ दसेनि थाखाय माबोरै बिसोरो सोलायनो हागौ? आरो बियो संबिधानाव जासिखानाय फान्डामेन्टेल फ्रिडम अफ चइस आरो रिलिजननि जि फ्रिडम दङ, गावनि फ्रि कनसियासजों गावनि धोरोम सिबिनाय आरो खुलुमनायखौ फोरमायनो हायो। बेवहाय बियो एसे हेंथा जागोन, गोरोबनाय नङा, बिसोरनि स्पिरिचुवेल लाइफआ बेखौ एक्सेप्ट खालामनो हानाय नङा। नैबिदि साननानै बर' खृष्टानसफ्रा फैगोन सेन्सासाव जोङो बेबादि बाथौजों बेबादि जोंनि सिनायथिखौ लिरनानै होनो हानाय नङा होननानै बिथांमोननि जानानै जोङो फोरमायनो सानदों। ओमफ्राय मोनसेया ओरै रेकर्ड जागोन, पाब्लिकआ बेखौ डिलिट खालामनो हाया। दसेनि थाखाय लिरब्रबनानै अखानायै गिर्जा हाबबाय थानाय खृष्टानफोरखौ सानसे बेलासे गभर्नमेन्टनि एजेन्सिया चेक खालामफैयोब्ला बिथांमोना फिजिकेलि गिर्जायाव हाबो, जिसुखौ फोथायो, देट मिन्स दे आर ख्रिस्टियान्स। नाथाय बिसोरनि रेकर्डआ इन्डियाननि हाइएस्ट अफिसाव दं जाबाय, बिसोरो बाथौ। होमब्ला गभर्नमेन्टनि धर्मान्तरणनि जि आयेनावहाय दा जौगाबोगासिनो दं सरकारा, बेवहाय बिसोरखौ हमगोन। नोंसोरनो बुंदों बाथौ, माब्ला नोंसोरो खृष्टान जाखो? गभर्नमेन्टनि आयेना बिथांमोनखौ दोषि खालामगोन। नोंसोरनि बुंनाय मथे नोंसोरनि रेकर्डआ बाथौ, नाथाय दिनै नोंथांमोना खृष्टान जाबाय, माब्ला जाखो? ओमफ्राय गभर्नमेन्टआ गावसोरनि कनभार्सननि होखाजानाय माखासे आयेननि दहायजों बे मानसिफोरखौहाय हेरेसमेन्ट होगोन। धरिलक सासे गामियावहाय जोंहा 200टा फेमिलि खृष्टान दङ, बिसोरो गासिबो बाथौ लिरजोब्बाय, खिन्थु बिसोरहा गिर्जा गोगोम दङ, ओमफ्राय गिर्जायाव बिसोर हाबबाय थायो। बिसोरनि गिर्जाखौ इन्सपेक्ट खालामोब्ला नोंसोरनि धोरोमा मा? रेकर्ड मथे नोंसोरनाथ' बाथौसो दङ, माबोरै नोंसोरो खृष्टान जाखो? आयेननि दहायाव बिथांमोना दोषि जागोन। ओमफ्राय आयेना गावसोरनि मथे बिथांमोनखौ हेरेसमेन्ट होनो हागोन। बे समाव रावबो बिथांमोनखौ बायख'नो बा हेफाजाब होनानै सहाय होनो हानाय नङा। थ' बेबादि माखासे रिस्क जोङो नुहुरदों। बे नुहुरनायफोरखौ नाहरनानै जोङो सानदों, आयेनखौ दहाय खालामनानै जों आयेननि कनस्टिटिउसननि बाथ्राफोरखौ मानिनानै जोंनि फोरमायथिखौ जों होनांगौ। बेखायनो जोङो बेवहाय स्पिरिचुवेलि बा लिटारेलि जोङो बेखौ भायलेट खालामनो नाङा होननानै जोंनि बर' खृष्टानफ्रा बे आयदायावहाय सिद्धान्त लादों। बेबो मोनसे खारन खृष्टानफ्रा बाथौ जोङो लिरनो हानाय नङा होननानै। बाथौ रिलिजन एक्सेप्ट जानाया देग्लायनि बोसोर बावैसो जादों। ओमफ्राय बाथौनि सिनायथिनि खोथायाबो बावैसो फैदों। नाथाय खृष्टानफ्रा बर'फ्रा 100 इयार्सनि बारा जालांबाय। बिथांमोना खृष्टान धोरोमखौ संबिधानिक आधारजों लानानै खुलुमनाय सिबिनाय मोनफ्रोमबो बिथिङाव बिथांमोना जगदान होदों। 100 इयार्सनि बारा जालांबाय। जाथि हिसाबै मोनसेबो
बिसयाव बिथांमोना उन जायाखै। बेखायनो बिथांमोना बे लेगेसिखौ कन्टिनिउ खालामगोन आरो जाथि माहारिनि थाखाय मावनांगौ मोनफ्रोमबो खामानिखौ जेरै मावबोदों बेखौ मावबाय थागोन। इन टार्म्स अफ लेंगुवेज गोदोनिफ्रायनो मावबोदों। जोंनि लिटारेचारफ्रा बर'नि रावआव जोङो दिहुनो। इन टार्म्स अफ कालचार, इन टार्म्स अफ एजुकेशन, इन टार्म्स अफ फिजिकल बा मेडिकेल हिलिं सार्भिस जेसेबां हागौ एरै माहारियारि जौगाखांनाय खामानिफोरखौ जेरै गोदोनिफ्राय मावबोदों जोङो बेखौहाय कन्टिनिउ जोङो मावलांगोन आरो धोरोमनि बेलायाव जोङो जोंनि खुलुमनाय आरो सिबिनायखौ लाखिबाय थागोन होननानै जों खौसेयै फोरमायनो होननानै बे खाबुखौ जोङो लाबाय। खुलुमबाय। गिबियावनो बयनिसिमबो दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानानै दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों बयनिसिमबो मोनसे बाथ्राखौ रोखा खालामनो होननानै सानदों। मानो होनबा बाथौ धोरोम आरो बाथौइजिमखौ लानानै गोबां ससियेल मिडियायाव दान्थे बिदिन्थे खालामलायबाय थानायखौ जों नुनो मोनदों आरो जोङो दुलाराय बाथौ गौथुम आरो बाथौ धोरोमारि जानानै दुखु मोननायबो फोरमायदों। मानो होनोब्ला बर'नि गुदि बाथौ धोरोमखौ लानानै ससियेल मिडियायाव एसेबां दावराव जानाङामोन। सोर बाथौइजिम लिरगोन सोर लिरा बेनि बाथ्राखौ लानानै गोबां ससियेल मिडियानि गेजेरजों दान्थे बिदिन्थे खालामनांगौनि जेबो गोनांथि गैयामोन। आरो जों दिनै नुबाय जे दुलाराय बाथौ गौथुमा बाथौ धोरोमारि बर'नि गुदि धोरोम बाथौ धोरोमखौ मुलुगाव गेवलांसार खालामनो थाखाय सान हर खामानि मावनानै दिनै नैबे लेभेलसिम दिनै बाथौ धोरोमखौ जौगाहोबाय बर' माहारिनि गेजेराव। आरो बेखौनो लानानै गोबां बाथ्रानि दान्थे बिदिन्थे खालामलायबाय थानायखौ हयथ' जों दुलाराय बाथौ गौथुम आरो बाथौ सिबियारि जों बयबो जोङो दिनै नुदों। गोबाङा बाथ्रा बुंदों, गोबाङा बाथ्रा बुङाखै। आरो बेखौ गोबां सैज्य आरो बोराइ बाथौनि दहाय लानानै बेखौ बर' हारिनि खौसेथिखौ नोजोर होनानै जेबो बाथ्रा ससियेल मिडियानि गेजेरजों बुंनाय जायाखैमोन। नाथाय बाथ्राया बेजोंसो दिनै नेशनेल बर' ख्रिस्टान काउन्सिलनिफ्राय मोनसे रोखा खालामनानै होदों जे फैबाय थानाय सेन्सासाव बाथौइजिम लिरा बेखौ जोङो जेबो बुंनांगौ गैया। आरो बे बुंनाय माने बाथौ धोरोमखौ दिनै नेवसिगारनाय आरो बर' माहारिनि गेजेराव मोनसे डिबेट लाबोबाय थानायनि बाथ्राखौसो फोरमायनाय जादों। मानो होनबा साननैसो आवगाय बर'निनो जोंनि केबिनेट मिनिस्टार बिस्वजित दैमारि बिथांखौबो लानानै गोबां बाथ्रा ससियेल मिडियायाव दान्थे बिदिन्थे खालामबाय। आरो जोंनि गेजेराव जे गोबां दिनै माहारिनि आरो जनगोष्ठीफोरखौ मोनसे इउनिटि खालामनानै दिनै मोनथानि थाखाय रैखाथिनि थाखाय बे गोबां सम दिनै गोबां बोसोर ट्राइबेल संघनि गाहाय नेहाथारि बिबान लानानै खामानि मावबोबाय मानाव गेदेर आदित्य खाख्लारि बिथांखौबो गोबां बाथ्रा जोङो दान्थे बिदिन्थे बाथौ धोरोमखौ लानानै बिथाङा मोजां बाथ्राखौ बुंदोंमोन आरो बेफोरखौ लानानै गोबां दिनै दान्थे बिदिन्थे खालामनायखौ नुदों। जोङो जोंनि गेजेराव जों नोजोर बोनो हायो। जों बयबो दिनै सानखांदों जे जोंनि गेजेराव दिनै बर' थुनलाइ आफादनि मानाव गेदेर गाहाय नेहाथारि नीलकान्त गयारी बिथाङाबो मोजां बाथ्राखौनो फोरमायदों। दा दिनै जोंनि गेजेराव गमामायैनो जों गोबां बाथ्राफोरखौ दान्थे बिदिन्थे खालामनांगौनि गैयामोन। आरो बेखौ दिनै आरो मोनसे प्रेस मिडियानि गेजेरजों ससियेल मिडियानि गेजेरजों मोनसे ब्रह्म संघनिफ्रायबो गोबां बाथ्रा दुलाराय बाथौ गौथुमनि सायावनो गोबां बाथ्राखौ हयथ' थांखि बिथांमोननि लानानै गोसार होनायखौ जों नुनो मोनदों। जों थेवबो जेबो बाथ्रा बुङाखै। नाथाय जों दिनै बर'निनो गुदि धोरोम बाथौ धोरोम बेखौ जोङो दिनै बुंनांगौनि बाथ्रा गैया। सोर बाथौइजिम लिरगोन सोर लिरा बा बाथौइजिम मोननांगौनि थाखाय जों बयबो बर' हारि हिसाबै जों बेखौ जोङो नाजानोसो गोनां दंमोन दिनैनि समाव। नाथाय दिनै जोङो नुनो मोनबाय माखासे बिथिङाव जे बाथौ धोरोमखौ मोनसे इनाय गोसोजों बेखौ सोंखारिलायबाय थानायखौ ससियेल मिडियानि गेजेरजों सोंखारिलायबाय थानायखौ जों नुनो मोनदों।
दिनै जोङो दुलाराय बाथौ गौथुम हिसाबै गोबां बाथ्राखौ जों दिनै बुंनो हायो। बर'निफ्रायनो दिनै थुनलाइया जोनोम मोन्दों। दिनै बाथौ धोरोमनिफ्रायनो दिनै थुनलाइया जोनोम मोन्दोंब्ला, बाथौ धोरोमनिफ्रायनो दिनै हारिमुवा जोनोम मोन्दोंब्ला, बाथौ धोरोमनिफ्रायनो दिनै बिमानि रावा जोनोम मोन्दोंब्ला, जों दिनै बाथौ धोरोमखौ मानो दिनै धोरोमारि आफादफोर बायदि मानो नायदों? दिनै बाथौ धोरोमा जाहैबाय दिनै बयबो आंगो होननानै जोंनि बजबनानै लानो हानांगोन। आरो दिनै दुलाराय बाथौ गौथुमखौबो दिनै माहारियारि आफादजों जों समान रुजुनांगौ। दिनै फारसेथिंबा दिनै दुलाराय बाथौ गौथुमखौ धोरोमारि आफादजों नोजोर नायनानै जों माखासे बिथिङाव दिनै बर'नि गोनांथार सावरायनांगौ हाबाफारिफोरावबो दिनै सावरायनायखौ लेंहरनायखौ नुनो मोना। मानो होनबा दिनै बयबो बाथौ धोरोमनि बिबानगिरि। दिनै जों बाथौ धोरोमजोंनो फैजोबनाय। दिनैसो जों दिनै मोनफा हयथ' जोङो गावबा गाव धोरोमजों हयथ' बास्लायलांदों। बेखौ दिनै जों सोंखारिनाय नङा। जों दिनै बयबो दिनै बाथौ धोरोमखौ दिनै गनायनानैब्लाबो गुबुन धोरोमखौ सिबिनो हायो, बुंनो हायो जोंनि गुबै धोरोमानो बाथौ धोरोम। जों बुंनो हायो, मानो बुंनो हाया? दिनै बाथौ धोरोमखौ दिनै इनाय बाथ्रा बुंनाय, बाथौइजिमखौ जों लिरा, जों लिरगोन। गोबां सोंखारिलायनायनि बाथ्रानि गेजेरजों ससियेल मिडियायाव होबाय थायोब्ला मा जानो? जोंनि गेजेराव जोङो गोबां डिबेट जाबाय थागोन। जोङो जोंनि गेदेर गोलावफोरखौ जोंनि गेजेराव बाथ्रा बुंनो मोननायनिफ्राय गोजानाव जानगारावसो दोननानै लागोन। दा बेनिखायनो जों बयखौबो खावलायदों, जों बयखौबो रुजु रुमु थानो थाखाय खावलायदों, जाहाथे बाथौ धोरोम आरो बाथौइजिमखौ लानानै ससियेल मिडियायाव दिनै जाहाथे बेखौ बाथ्रानि दान्थि बिदिन्थि लाबोबाय थाया। जोङो नोजोर बोबाय थादों बरमा मिसनारि जिथु मिसनारियाव लांगोनायावनो, लामा सेरावनो, राजा लामानि साखाथियावनो खाम लागायनानै आरो मोसानाय दिन्थिफुंनानै बेहाय मोनसे मोजां सावगारि आखिनानै दोनदों। जों जुदि बेखौ दुलाराय बाथौ गौथुमा गाबोननिफ्राय बोख्लायनांगौ होननानै बुंनायमोनब्ला जों हयथ' बिनि सायावबो गोदान जों सानफिननांगौनो गोनांथि जानानै फैदों। दिनै खाम सिफुं जथानि बाथ्रानि बुंदों। जोङो मोनद'खौ लागोन ना मोनबाखौ लागोन? दिनै दुलाराय बाथौ गौथुमा मोनबा गुदुंखौ लानानै दिनै बाहायबोबाय थादों। आरो दिनै जायखौ दिनै मिसनारि बिथांमोना बुङामोन खाम जथा सिफुंखौ जों बाहायनो मोना, बिथांमोनानो बुंदोंमोन। दिनैनि समाव दिनै मानो बे बाथ्राफोरखौ आरो गोदानै जोंखौ सानखांफिननो थाखाय मानो बाध्य खालामदों? नोंथांमोनाबो जोंखौ दिनै गोनांथि जायोब्ला जों जथाय सावरायनो हायो। जोङो मानो बिनि सायाव गोबां बाथ्रा दान्थि बिदिन्थि खालामबाय थानांगौनि गोनांथि दं? नोंथांमोननि लेभेलजोंबो, नोंथांमोननि काउन्सिलनि गेजेरजोंबो बैफोरबायदि जायफोर सुबुङा सोंखारिलायबाय थादों बिथांमोनखौ बाथ्रासो बुंनायनिफ्राय जानगाराव था होननानै बुंनोसो नांगौमोन। नाथाय दिनै ससियेल मिडियानि गेजेरजों नोंथांमोना दिनै आरो खेबसेबाव बुंबाय बाथौइजिम जोंनि ख्रिस्टानफोरा, मिसनारिफोरा लिरनाय जानाय नङा। दा मा बुंनाय जादों? गमामायैनो जोंखौ जायखिजाया खेंस्लायोब्लाबो बाथौइजिम कलमखौ मोननायनिफ्राय बाथौआरिफ्रा गोजानाव थानांगौ, जों बेनि थाखाय दाबि खालामनांगौनि मोन्थाय गैया, बेबायदिसो बुंनाय जादों। दा बेनिखायनो बयखौबो खावलायदों। नाथाय जों बयबो खौसे जानानै जों आवगायलांनांगौ। बाथौइजिमखौ सोर लिरो सोर लिरा बेखौ समा बुंगोन। आरो जों बयबो बाथौ धोरोमनिनो, बे हायावनो जोनोम मोनदों, बे हायावनो बाथौआ जोनोम जादों, बे हायावनो बाथौ धोरोमा जोनोम जादों। आरो बे हायावनो रायजो संसार जानानै जोङो गावखौनो जोङो नासयनानै लाबाय थायोब्ला जों सोरखौ दिनैनि समा सोरखौ दुसिगोन? समा दिन्थिगोन सम। दा बेनिखायनो बयखौबो गोसो गोथारै दुलाराय बाथौ गौथुमनि गाहाय नेहाथारि जानाय बयखौबो खावलायदों, जाहाथे जोङो ससियेल मिडियायाव दिनैनिफ्राय जाहाथे बे बाथौइजिम आरो बाथौ धोरोमखौ लानानै जेबो दावराव दावसि जायालासे जों बयबो खौसे आगान सुरलांनांगोन। आरो जों बयखौबो खावलायदों, जाय जेरै दङ बेयावनो थागोन। जोङो रावखौबो जोङो दिनै दुलाराय बाथौ गौथुमा नोंथांमोना लिरथारनांगोन बे बाथ्राखौ जों बुङाखै। जों बर' हारिनि गेजेराव जोंबा दिनै भारत गभर्नमेन्टआव जोङो मोननैल' जनगोष्ठिया दिनै रिलिजियास कलम बिगासिनो दङ। बेनो जाबाय आसामनिफ्राय दुलाराय बाथौ गौथुम, बाथौ सिबियारि आरो कर्नाटकनिफ्राय लिंगाय होननाय जनगोष्ठिफ्रा बिगासिनो दङ।
आरो बे भारत गभर्नमेन्टआव जों मोननैल' जनगोष्ठीया दाबो रिलिजियास कलम बिगासिनो दङ आरो बेनिखायनो जों बयबो नाथाय जोंबो बेहाय देरहासार जायो जों बयबो बे रिलिजियास कलमखौ डिजिटेल कलमखौ बे सेन्सासाव बाहायनांगौनि थाखाय जों गोबां खामानि मावदों दुलाराय बाथौ गौथुमा खामानि मावदों अल बाथौ कर्डिनेशन कमिटिया खामानि मावदों फिसा फिसा दिनै दालाय बाथौ सिबियारि बिथांमोनाबो दिनैनि समाव मोननांगौनि खामानि मावगासिनो दङ आरो बेनिखायनो दुलाराय बाथौ गौथुमनि जानाय बयनिसिमबो सिबिनाय आरो खुलुमनायखौ बावहरनानै आंनि बे सुंद' फोरमायथि आरो बयखौबो जों खौसेयै थागोन आरो दिनैनिफ्रायनो ससियेल मिडियायाव बाथ्रानि दान्थेलायबाय थानायफ्रा दिनैनो जोबो बेखौ खावलायनानै बेयावनो फोजोबबाय दहाय आफा बोराइ बाथौ गोजोन्थों खुलुमबाय बयनिसिमबो। अनजाग्रा नायगिरि नोंथांमोना थारैनो गोसो होनानै खोनासंदों आरो बाथ्राफोरखौ गासैखौबो बुजिदों होननानै बुंदों। जि मोननै हान्जानि बुंनाय बाथ्रा बै मोननै हान्जानि बाथ्राखौबो आं नोंथांमोननो लानानै फैदों आरो नोंथांमोना अलरेडि मोजाङै खोनाबाय आरो मोजाङै बुजिबाय। दानाब्ला जोबथायाव नोंथांनि बाथ्रा नोंथाङा बेफोर गासैखौबो नायनानै मा बुजिखो मा सानखो नोंथांमोना कमेन्टआव आंनो मिथिहोनो हागौ एबा नोंथांनि रोंनायखौ कमेन्टआव थिसननानै होदो। दे अब्ला अनजाग्रा नायगिरिफोर बेबायदिनो भिडिअफोरखौ नायबाय थानो थाखाय जि भिडिअफोरा ख्रिस्टियानजों रिलेटेड थायो बेबायदि भिडिअफोरखौ आं लानानै फैबाय थायो आरो लोगोसे इसोरनि बोसोन लानानै फैयो। दा बेनि थाखाय नोंथांमोना जेन बेबायदि भिडिअफोरखौ मोनबाय थायो सोरबाफोर चेनेलाव गोदान फैदोंब्ला चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लादो। मे गड ब्लेस इउ अल। थेंक इउ।